खुलुमबाय। आंनि फंबाय असे अरुणाचलाव महाराष्ट्रआव थांनो होननानै थांदोंमोन। आंनि फंबाया बिसोर साथाम लोगो दंमोन आरो लांग्रा मानसिया जोंनि न'खरनि जायो। बियो जाबाय नेरसोन बसुमतारी। बियो महाराष्ट्रआव लांनो होननानै लांदोंमोन। दाना 8 थारिखआव लांदोंमोन, नैबे थांनाय 8 थारिखआव। बेयाव लांनानै दाना बङाइगाव, निउ बङाइयाव आंनो दोनलांदों गारिजों। बिनिफ्राय दाना निउ बङाइयाव मा साननानै मा जाखो, माबायाव महाराष्ट्रआव थाङालासिनो रङिया फारसे बिसोर थांबाय। रङिया फारसे थांनानै दाना बियो लांग्रा मानसिया रङियायाव खारखुमाबाय। नैबे साथाम मानसिया आलाय सिलाय जानायखौ नुनानै सासे मानसिया फैनानै अरुणाचल फारसे खुरखाना लांबाय आरो। दाना 10 थारिखआव अरुणाचलाव गावसिनि खामानि मावग्रा जायगायाव सहैबाय। सहैनानै बेलासिनि बिदिनो 5टा 4टा बिदि समाव सहैनानै जायै लोङै केम्पआव उन्दुबाय। उन्दुनानै 9टासो टाइमाव, मोनानि 9टासो टाइमाव आंनि फंबाया पेसाब खालामनो होननानै ओंखारदोंमोन। ओंखारनायनिफ्रायनो गैया आरो दासिमबो गैया। बे जानाय जाथायखौ न'सिम सोर खोन्थाहरो? बे लांग्रा मानसियानो खिन्थाहरदोंमोन। मा होननानै खोन्थाहरो गिबियाव? गिबियाव मानसिया खारबाय बायह्रायाव ओंखारनानै, बेबायदि होननानै बुंदों। गावसोर नागिरदोंना नागिराखै? ओरैनो मोनानि नालाय ससे नागिरबाय जादों, बेल' आरो। बेनिफ्राय लांग्राखौथ' आंथ' सिनाया, ओरैनो नामखौ मिथियो, सोरां बसुमतारी होननानै। मा जिल्लानि? सनितपुर जिल्लानि होननानै। नोंनि फंबायनि नामालाय? आंनि फंबायनि नामा गामियाव बेलेसर होनो आरो डकुमेन्टसआव बारहुंखा होनो। बेसेसो बैसोनि जागोन? बिनि बैसोआ बिदिनो 24-25 बिसिबांनि आरो। अरुणाचलनि बबे जायगायाव थांदोंमोन? अरुणाचलनि जिर' मा होनोमोनलाय? दापुरिजा होननाय जायगायाव थांदों होननानै खिन्थाहरदों। अरुणाचलनि दापुरिजा होननानै। न'निफ्राय सोर लांजेनामोन? न'निफ्राय लांजेननाया फार्स्टआवनो जोंनि एसे न'खरनिनो जायो, बेयो नेरसोन बसुमतारीया फार्स्ट लांजेनदोंमोन। बे मानसिया खारबाय नामा दा? मानसिया खारदोंना खाराखै, जायखिया सम हमो फनखौ, सम हमा, बेबायदि। माबायदि रायज्लायहरो नोंसोरजों? जेबो गिनांगौ गैया, गिनाङा ना होननानै बेबायदि बुङो आरो। सानबेसे जाखो फंबाया गोमानाया? गोमानायाथ' 10 थारिखआवसो गोमादों होनदों गासिबो लोगोफ्रा। 10 थारिखनि बे मोनाबिलि 9टा बाजि समाव। पुलिस स्टेसन एफआइआरफोर होदोंना होआखै? होनो होननानै जों दहाय थांदोंमोन, ओमफ्राय असिफोरखौ लोगो मोनाखै सार। बेबायदि। दा जुदि नोंनि फंबायखौ बै जायगायाव सोरबाफोर नुयोब्ला नोंसिनिसिम खोन्थाहरनो थाखाय मा खालामो? जोङो बेखौनो मोजां लुगैयोदि जिखु जाया जायखिया मानसिफ्रा लोगो मोनोबानो जोंनो खबर हरथों होननानै। लायनायनि बेब'स्थाखौ? लायनायनि बेब'स्थाखौ जोंबो लागोन। आरो दिनैनो लाखादोंमोन जोङो, ओमफ्राय दाना असिनि जोङो रिपर्ट मोनैनि थाखायसो जों थांनाय जायाखै। थांनो होननानै जों बेग थेग बहनखाबायमोन। नोंनि फंबाया हाबा जाबाय? जाबाय, आंनि फंबाया हाबा जाबाय। 2 गथ' दं, सासे नै बेनो आंनि बिमायं, बे देरसिन फिसाजो बे माबानि दा गोमानायनि, आरो फिसाला दंबावो दुइसिन।